खुलुमबाय लोगोफोर टेक्स सिरिजनि गोदान मोनसे भिडिअ आं नोंथांमोनखौ फिन बरायनाय बावहरबाय आंनि मुङा सुरत बसुमतारी स' बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनजों माखासे आपडेट इनफरमेशन माने शेयार खालामनो सानदों स' बे गोदान आपडेटआ जाहैबाय इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनिफ्राय जाय आपडेटआव लिरदों पेन कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनायनि थाखाय मोनसे आपडेट होदों इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआ स' बेखौ जों नायलांनो बेखौ नायनो थाखाय आं जास्ट नोंथांमोननो मोनसे निउसखौ दिन्थिगोन बे निउसआव दं जोंना नैबे गोदान मोनसे निउस फैदों बेखौ आं नोंथांमोननो अपेन खालामनानै दिन्थिगोन बेवहाय मा लिरदों आं स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बेवहाय लिरदों पेन आधार लिंकिं डेडलाइन एन्ड्स अन जुन 30 बेवहाय पेन आरो आधार कार्डखौ लिंक खालामनो थाखाय 30 जुनआ लास्ट डेट होननानै बुंदों आरो बेवहाय बुंबावदों नै बाट व्हाट हेपेन इफ यू फेल टु डू दिस आरो जुदि नोंथाङा बेखौ खालामाब्ला मा जागोन बेखौहाय बुंबावदों स' बे निउसआवहाय मा लिरदों आं नोंथांमोननो जास्ट श' खालामनानै दिन्थिलांनोसै नोंथांमोनाबो गावनि फनाव नायनो हागोन आरो जुदि फनाव नायाब्ला आंनि भिडिअखौ नायनानैहाय बुजिनानै लाबानो जाबाय आरो स' द लास्ट डेट अफ लिंकिं पेन कार्ड विथ आधार कार्ड इज 30 जुन बाहाय अलरेडि मेनसन खालामना होखाबाय बै गोजौआव जे आं नोंसोरनो माबा हिडिं दिन्थिदोंमोन बेनो एखेखौनो लिरदों बेखौ अलरेडि सिगांहाय माबा होखाबायमोन नटिस होखाबायमोन बेखौ जों माने आधार कार्ड आरो पेन कार्ड लिंक खालामनो थाखाय CBDT माने सेन्ट्रेल बोर्ड अफ डिस्ट्रिक्ट टेक्सेस बे डिपार्टमेन्टनिफ्राय सिगां नटिस फैखाबायमोन आरो 31 मार्चसिम लास्ट डेटमोन दा बेखौ एक्सटेन्ड खालामनानै 30 जुनसिमहाय खालामनानै होबाय आरो बेवहाय लिरखादों नै मेनसन खालामदों 30 मार्च 2021 बे लास्ट डेटमोन ओमफ्राय बेखौ CBDTआ एक्सटेन्ड खालामनानै दा जों 30 जुनसिमहाय एक्सटेन्ड खालामना होबाय आरो ओमफ्राय जुदि नोंथाङा बे खामानिखौ मावाब्ला बाय 30 जुनसिमाव नोंथाङा मावफुंनानै लानो हायाब्ला बेवहाय गभर्नमेन्टआ पेनाल्टि लागोन होनदों 1000 टाका 1000 रां फाइन नोंथांमोना होनांनो हागौ जुदि आधार आरो पेन कार्डजों लिंक खालामनानै दिनैसिमबो लायाखैब्ला स' गोख्रै नोंथांमोना आधार कार्ड आरो पेन कार्ड लिंक खालामनानै लादो गावनि फनाव नोंसोर गावबागाव बानायनानै माबोरैहाय आधार कार्ड आरो पेन कार्डखौ लिंक खालामनानै लानो बिनि इनफरमेशनखौ नांगौब्ला आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायना होनोसै बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना होबाय माबोरैहाय नोंथांमोनहा पेन कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनानै लानो हायो बेवहाय नायदो स' बे एखे मेसेजखौनो आं जोंनि बर'नि इउटुब माने निउस चेनेल बड'लेण्ड बुब्लिनि थ्रुआव दिन्थिगोन बेवहाय बर' रावजों लिरदों नै 30 जुनाव पेन आरो आधार लिंक खालामनाया थुंगिगोन होनदों नोंथाङा बे खामानिखौ मावनो हायाब्ला मा जागोन होननानै बेवहाय लिरदों नै बेवहाय बिसोर एखे खोथाखौनो फोरमायदों खौरां मोननाय बादिब्ला पेन कार्डजों आधार कार्ड लिंक खालामनाया फैगौ बैथि दाननि 30 जुनाव जोबगोन होनदों स' बेवहाय एखे खोथाखौनो मेनसन खालामदों आरो सिगांनि जे नटिफिकेशनमोन CBDTनिफ्राय सेन्ट्रेल बोर्ड अफ डाइरेक्ट टेक्सेसनिफ्राय 31 मार्चआव जे लास्ट डेट खालामदोंमोन बेखौ एक्सटेन्ड खालामनानै 30 जुनसिम होबाय होननानै बेवहाय मेनसन खालामफिनदों आरो जुदि बेखौ नोंथाङा होनो हायाब्ला सरकारा 1000 रां जुरिमाना लागोन होननानै खोन्थाबावदों बेजों लोगोसे कार्डआ खामानिबो होनाय नङा होननानै बुंदों आरोखि माने कार्ड खामानि होनाय नङा माने माखासे फाइनान्सियेल ट्रान्जेक्सनफोरा खामानि जानाय नङा होननानै सरकारा डिक्लेयार होदों आरोखि स' दा बे इनफरमेशना बिसिबांल' बिनि उनावहाय आं माबोरैहाय नोंथाङा गावनि मबाइलावहाय पेन कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनानै लानो हायो बेखौ डिसक्रिपसनाव भिडिअ लिंक मोनसे होनाय दङ बेखौ नायनानै नोंथांमोना बुजिनानै लाबानो जाबाय आरो गावबागावनो गावनि मबाइलावनो पेन कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनानै लादो स' भिडिअखौ थांनानै नायदो बेनि थ्रुयै नोंथांमोना भिडिअनि थ्रुयै भिडिअ नायनानै माबोरै खालामो बेखौ नायनानै नोंथांमोना गावबागावनि आखाइजोंनो मबाइलाव गावबागावनि एन्ड्रइड फनावहाय आधार आरो पेन कार्डखौ लिंक खालामनानै लादो आरो नङाब्ला नोंथांमोना 1000 रां फाइन नांनोबो हागौ इयुनाव स' लोगोफोर आं बे भिडिअखौ बिसिमावनो फोजोबबाय नेक्स्ट भिडिअआव थांनानै नायनो हासिगोन नोंथांमोना माबोरैहाय बै भिडिअआवहाय नुनो मोनगोन जे माबोरै नोंथांमोना पेन कार्ड आरो आधार कार्डखौ मोननैजों लिंक खालामो फुरा डिटेल्सआवहाय फारि भिडिअ लानानै होफोखादों आं नेक्स्ट भिडिअआव थांनानै नायदो लिंकआ डिसक्रिपसनाव होनाय दंखायो बेयाव क्लिक खालामनानै थांनानै नायबानो जाबाय नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन नोंथांमोना माबोरैहाय पेन कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामो स' थांनानै नायदो बे भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो एसेबाबो इनफरमेशन मोननाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जाहाथे फैबाय थानाय समाव बेफोरबायदि गोदान आपडेटफोरखौ नोंथांमोना मोननो हायो आरो जायफ्रा मिन्थियाखै बेफोरनो नोंथाङा जायखौ गोनां सानो मानसिफोरनो स' भिडिअखौ शेयार खालामना होदो बिसोरजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थिनदो स' भिडिअआ बेखिनियावनो फोजोबबाय आं गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय